We are heading to real soup. 인조 나예 살래 칸다스 We are 가나 heading to real soup. 마마 뭐 배줘도 마마 오래바디 고롬 So follow us. No It's an everybody. 고낭라 스타고 뭐라 내 산동 मामा ये हम लोग का नदी बहुत कष्ट करता है हम लोग को आने में जाने में रास्ता बहुत खराब है आधा रास्ता Mama, Sonalu. Gasai. Mama, Per. Mana? Per. Per. Okay. Kira thằng lại bay nữa, Let này her à? play. Buzu này à? Don't disturb. Ang ka đưa. बाहर देख रहा है Ron thằng bay được. Mama ron thằng bay được. Bữa này lại cái nước xa đó. Mình phải cái năm này cũng đã cái gì số là số vậy. Ôi bây giờ. Finally grassland. Ayaw na bigri sabi niya. 슈팅가 너무 봐. 맛이 많지. Hoy, ba gusto ko? 마시마 슈팅가 다니는 거 많지. 슈팅가도요. 오라 개런티. Shooting. Kat, saya masih lama ya lu video. 야 슈팅. 에이 가는 도죠. Mama? 아니, Mai đâu, habang sudo ako join nu. 아우디 센터. 가지자. 마지우. Location jim मोजां खा लोगोफोरनि ओइ सोरबा लानो फैदों कन कन बोले चूरी बोले आजा जि मानसिफोर फैलाबायदों गरम ना ओमफ्राय जायगाया बार बारसोगारो इयो मा होनो मानासानो जेनेबा ओरैजायहाय जोंनि ओरैजाय मेन गेट खिजा थांबाथाय बासबारि रेन्ज जाहैबाय ओमफ्राय बियो माबा जाहैबाय भुयापारा रेन्ज जाहैबाय ओमफ्राय बेहायनो जोङो बेरायनो फैदोंमोन आरोना ओमफ्राय बिदि जायगाखौ नुनानै जोङो जि मोजां मोननानै भिडिअ लाबाय फट' खेबबाय ओमफ्राय इदि दं होननानै मिथियाखैमोन आरोना जोङो जों माने इथिंजाय जोंहा एसे हा दङना बेखौसो नायनो फैदोंमोन आरोना जों सम सम नायनो फैखायोना बैखिनियावनो आरोना हाया ओमफ्राय बेखौ नायनो फैनायावनो मा मानसिफोर जमा जालाबायदों बेहायलाय साननानै जोङो नायफैबायब्रा ओमफ्राय नायफैबा जायगाखौ मोजां नुबाय नालाय बेहाय बिदि फट' भिडिअ लागासिनो होननानै ओंखायनो जोंबो लाफैबाय आरोना माने ग्रासलेन्ड जाजोबनानै दङ दायो ओरैथ'
बाउन्डारिथिं हाबनो होआ जेनेबा ओमफ्राय बियो बाउन्डारिनि ओरैजाय गायग्रा हा आरि दंना बिनि खाथियावनो आरोना बेहायसो हाबनो मोनदो बिथिंजाय बाउन्डारिनि ओरैजाय माने हाबनो होआ पार खालामनो होआ मामाया इयाव दं मामाखौ लाबाखै सामथाइबारि ना जोङो आं उथिंजाय आखाइ हमनाय खेला दं ओमफ्राय बारि ओमफ्राय जाजोब्बाय नायनाय बेखौ बाउन्डारिखौ बारनो होआ आरोना जंगासिनो थखन लानानै सोरबाबो बिखिजा हाबनांगौबा रेन्स हाबि जागोन ना रेन्स बिबार बारि दङ ना रेन्स हाबि जागोन Oh my god. बै जों आइजो फैबो दङ ना आइजो रेन्स हाबि जायो जेनेबा गारि गोमाखौ गालांनानै बिसोराव सोनानै नामा होनो नामा गारिखौ Nay lwgwfwr nay gusto moन्दों बेबो गुसु मोन्दों खेलाबो मोन्दों जाला सामथाइ जाजोब्बाय जा सामथाइ ओइ माबा नै गिदिरबाय थांजायानै जोङो खनसे हा नायनो फैनायाव ओइ हाया अबेमोन नैनो आरोना हाया इनो हाया इनो हाखौ नायनो फैनायाव बैग्रि बिफाङा गैला नामा इयावनो बैग्रि बेसेबां जा हाना लांदोंमोन जोङो आं होनदो नोंनो एसेल' दे खनोङा बेस्रा माखाया सामथाइ फुनांबाय फैदो दा फुसिगोनलै थांग्रोनोसै मोनाखै बिथिंजायबो थांजायो आरोना मा होनो साफारि खालामनो बिथिंजायबो जिब जुनार दैमारि होननाय जायगा दं दैमारिनिफ्राय जों वेस्टार्न साइडजों मथंगुरि सहैयो आरो इस्टार्न साइडजों दावधारा सिमला लोखि बाजार बाजारनिया मामोन बे माबा दावधारा मावजि गेन्द्रि गेजेर लजबो दं थानाय ओइयाव हाबखांबायसो होनबाय हाबाखै हाबदे सरकारि लज मा होनो बेखौ सुरिजारि उदेन हाउस मनैनो माबायदि खाथाबना हरो बे वाव माबायदि खाथाबदो खेवनोनो हाला दे नों जानाय नायग्रोनाय Oh ya, udah jalan. Very tasty. Haker ya mana?
itu 키워나면 또 그거네. 어이, 그림 왜 이러냐? 한 20씩나 한다. 20만. 뭐는 Ba phải đi, ba phải đi. Được. Kau tahu tar? Kita bisa di. Lagi ber. Siapa? Gue dia. Q&Q. Kita bisa di dada. Salwari College. Butter nama aku kuda. Mayonnaise. Mayonnaise. What is this? Wow. Taste bagus banget tuh. Gua jenis second mana? Gua coba jadi itu thom dulu. Jangan nih. Itu momo house sama ini. Kajil momo. Bandi mana lagi full buy parane. Ya tekam. पैसा तो कुछ न हो भाई क्या न हो माना मामा